खुलुमबाय इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि बोसोन बिजाबनि 15 बालाबनि 28 सिरियावहाय जोंखौ बुंदों साननो गोरों मानसिफ्रा बुंफिननाय सिगां साननानै नायो होननानै बुंदों। साननो रोङि मानसिफ्रा साना हौवा बुंफिनो आरो बिनो बिसोरखौ सै होयो होनना बुंदों। जों दिनै बुहुमाव थांनानै थानायाव गावखौनो साननो गोरों बुद्धिमान गियानि होननानै साननानै लायो, नाथाय जोंनि बुंनायफ्रा नैबे इसोरनि बाणीनि बेनि बाइबेलनि बेरेखा जों बुंबाय थायो। बेनिखायनो जोंखौहाय नैबेयावनो साननो गोरों मानसिफ्रा बुंफिननाय सिगां साननानै नायो होनना बुंदों। जायफोरनिखि बुंफिननायनि सिगां रिप्लाइ होनायनि सिगां गोबां बार सानो नैबेसो गियानि होननानै बाइबेला जोंखौ फोरोंदों। साननो रोङि मानसिफ्रा साना हौवा बुंफिनो होनना बुंदों। जों जुदि सोरनिबा बुंनायाव लोगो लोगो साना हौवालासिनो बुंफिनोब्ला बि साननो रोङियावसो गोग्लैयो आरो बिनो बिसोरखौ सै होयो होनना बुंदों। सोरनिबा बाथ्रा बुंनायाव नों साना हौवा बुंब्रनानै लायोब्ला बेनो नोंनि जिउखौहाय सै होयो, दुखुआव खस्थ'आव खोख्लैहोयो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थानायाव जोङो सोरनोबा रिप्लाइ होनांगौब्ला सोरखौबा बाथ्रा बुंनांगौब्ला गोबां बार जोङो साननि बेनो जोंखौ गियानि होननानै इसोरनियाव जोङो सिनायथि होगोन आरो बुहुमनि मानसिफ्राबो नोंखौ अब्लाना गियानि होननानै सिनायथि होगोन। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।